kulumbai nwngtang बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय जोङो नै टाउनाव थांनो ओंखारलायबाय माने माबा फिसा फिसा बुस्थु नांगौ जादों आरो दा बेखौनो लायगोन जोङो ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो थालिर होफैदों जोङो ओरै सानगासिनो दं थालिर गोमोन नालाय ओमफ्राय एसे आग्लायदोंमोन आरो न'आव बेखौनो होफैदों जोङो थालिरखौ होबोबाय ओमफ्राय दा बिशालाव थांगोनसै जोङो माबा फिसा फिसा बुस्थु नांगौ बिशालनिफ्राय दा नायलांदो नोंथांमोना लानोसै लाबोफानायबो जायाना बेखौ लांसै फुंखिनिखौ बेखौ मानो लाखो मोजां गोथाव बे दा लांसै र' Langsung ya? Langsung deh, terus ya. 신경 쓰나? Hey, 나항바이. 나항바이. 말라 배야 니스르. 너이스. 마이스. 모장이 동. 모장이. 어머라 그 미시나. 너 키지시야. 키지시. जोङो नै बिशालावहाय फैनायावहाय थाग-थिग बियानैखौ लोगो मोनबाय आरो जायफ्रा आंनि ब्लगखौ नायदों मिथिखागौ बेखौ जोङो बेनि 12 पास जानायाव पार्टियाव थांदोंमोन दा नै ज' बिल होखांबाय ओमफ्राय फैबाय जोङो नै ओमफ्राय जोङो नै दिल्ली मार्केटाव फैबाय आंहा माने सामार वेर माबा नांगौ आरो जेनेबा सेन्डेल नांगौ जादोंमोन दैयावबो गाननो हानाय बिदि ओंखायनो आङो बेयावहाय सेन्डेल लांफैदों नै 너 मोनसे खामा दङ ओमफ्राय मानो जायाखै तेल थाखा लागे कयटा मोजां जेबो नङा नोंसोर सायनायाव गेसाव मोना ओमफ्राय जोङो नै ना लाबाय थास' बिबार लाबाय ओमफ्राय न'आव फैनानै ना एवबाय ओमफ्राय एम्फौ संबाय ओमफ्राय थास' बिबार संबाय ओमफ्राय जाफैबाय आरो दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय